दा बिसेसकय आंथ' दिउतियावसो दङमोन। आं बांद्राय माबाखौबो माबे समाव मा जादों बेखौथ' आं मिन्थिया जिखुनु जाया जोंनि फादारा बे बुहुर थिनालि थाइखावजरा आबादारि आफादाव माने बियो प्रेसिदेन्त पदाव दङमोन। दा बिनि हिसाबै दा जेनेबा प्रेसिदेन्त पदाव दं नालाय दा बिसोरनो टाइम लाबाय थादोंमोन। दा माखासे जगारबो खालामदोंमोन आङो। जगार खालामनानै आवगायनि बाराव 3 लाख थाखाबो आं हरनाय जादोंमोन। ओमफ्राय दानियावबो आं माखासे असुबिदानि थाखाय जेरैखि जायाबाबो समादान खालामनांगौ होननानै माखासे मेम्बारफोरखौ आङो बुंदोंमोन, नोंसोरबो एसे एसे बरनलायदो, आं दा 2 लाख थाखाखौ आं मेनेज खालामगोन होननानै आं बिसोरनो खोथा होदोंमोन। दा बिसोरो दिहुनाखिसै। दा बिसोरो थानायाव थांबाय। थानानिफ्राय आं सलुसन लादोंमोन जे मा सिस्टेम खालामनो। दा थानाया होनदोंमोन जे एसे नोंसोरो थाखाखौ मेनेज खालामबाव, दा बियो टाइम लानानै सल्भ खालामजालांगोन, बे खोथाखौ बुंदोंमोन। बे हिसाबै आंबो कमिटिखौ प्रेसार होबाय थादोंमोन। आफाया जिहेथु प्रेसिदेन्त हिसाबै पदाव दङमोन, दा आं बिफानि जानानै आं सहायखौ खालामदोंमोन। दा खालामसेयावबो आंथ' हरगासिनो दंमोन। सिगाङावबो आं हरदों 3 लाख थाखा आरो आं नै दाबो हरनो थाखाय आं राजिमोन। दिनै बिसोरनि उसुबिदानि थाखायनो आंनि 2 लाख थाखायाबो बिसोरनो खामानि होआखिसै। दा आं सानदोंमोन, जुदि रायलायलायनानै साननै बा सानथामनि गेजेराव माबा मोनसे सिदान्थ' लायो लाजायोमोन नामा? दा बे हिसाबै जुदि खालामोमोनबा आं मोजां मोनगौमोन। आरो फैनानै आंनि न'आव जे दिनै आं सय हांगार खालामलांबाय, फारसे सफा सियार गैला, टिभि गैला, दुनियानि न' खिरखि बुफायजोब्बाय, सिलिं दंस' खालामबाय। टेन्ट हाउसनि मालाहा 2 लाख थाखानि टेन्ट हाउस दंमोन, बेबो सियारबो गैला, टेबोलबो गैला, डेस्क गैला, देक्सि, बाल्थिं बेफोर बुस्थुआ मोनसेबो गैला। ओमफ्राय आंहा दंमोन माबा सलार दंमोन, सलाराबो गैला, बेटारियाबो गैला, टिभियाबो गैला, वाइफाइबो गैला, एभ्रिथिं। आंना कारेन्टआबो डेमेज, अबेबा अबेबा लाइटआनो जाला। ओमफ्राय दाना आंनि बियानै बियो माने डिलारनि खामानि मावोमोन नालाय बिबौनिखौनो, दा बियो मोनसे मबाइल दंमोन, मबाइलखौ माने सेख'नानै मबाइलखौ बुख्रुबबाय। आनिफ्राय जाहैबाय मानसिखौबो सोबादों जाहैबाय। बेबायदि आरोखि, बेबायदि खालामनाङामोन। आं बेखौ दुखु मोनदों। बिसोरो जुदि मोजाङै मोनसे टाइम होलांनो हायोमोन, नोंसोरो एथ' दिननि गेजेराव ओरैबायदि ओरैबायदि डिसिसन ला, बेक्ति बेक्तिगत' जोङो आयेननि राहा लानाय जागोन, बेफोरखौ जायोमोन। खिन्थु बिसोरो दिनै आयेननि राहा लायाखै, खुनु केस होआखै। नांगौबा बिसोर केस होमोन, गावसोरसो आयेनखौ आखायाव लाबाय। बेथ' आं बहुद दुखु मोनदों। दा जाहैबाय जोङो जेनेबा हमनानै लादो, नांगौबा मोनसे टाइम होमोन जे नोंसिनि न'आव जों एथ' दिननि गेजेराव नोंसोरो न'आव सिदान्थ' खालाम, जोंनो ओरैबायदि माबा मोनसे लिखित' भाबै होनांगोन होननानै जुदि डिमान्ड खालामोमोनबा अब्लाना आंबो होगौमोन, नङा होमबा? नोंथांनो रां हरनांगौ दं नामा? रां हरनांगौ माने बिसोर कमिटिया हरनांगौ। कमिटिया हरनांगौ हिसाबै बिसोरो होबोबायबो, सिगांनिफ्रायनो फाट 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 होबोबाय थादों। दा माखासे बिसोरो थाखा मेनेज खालामनो हायैयाव दिनै। ओमफ्राय दाना ओरैहाय जाय मानसिया माने कालेक्टर दंमोन, कालेक्टरा जाहैबाय बेनाव 60 लाख थाखा मोननांगौ जाहैबाय। खिन्थु बिसिनि खोथा, थारमाने बियो हिसाब खिथाब खालामनानै 60 लाख थाखा मोननांगौ होननानै बुंबाय। दाना बै जाय मानसिया बेक्तिगतआ कालेक्टरमोन, कालेक्टरा होनबाय जे बिस्थिबार सुकुरबाराव जागोन। दाना बे मथे कमिटिनि मानसिया बिस्थिबार सुकुरबाराव थांदोंमोन। थांनानै दाना बुंबाय जे दिनै हा लाग्राया फैयाखिसै, मंगलबारावसो फैसिगोन। दाना मानसिया मंगलबारनि सिगां समबार दिनावनो बेंगालराव खारखोमा लांबाय जाहैबाय बै कालेक्टर मानसिया, कालेक्टरा। ओमफ्राय दाना कमिटियाथ' फैसा जि 30 थारिखआव बिसोरो पाब्लिकनो राननांगौमोन, दाना बे थाखाखौ बैनिफ्रायथ' मोनाखिसै कालेक्टरनिफ्राय। दाना थाखाखौ जा एसे हायो, जा एसे हायो मेनेज खालामदो होनलायनानै आङो माखासे कमिटिनि माबाखौ आङो रायलायदोंमोन। रायलायनानै सानब्रै सिगां आं प्रेसार होगासिनो दं, आंबो एसे दिहुनगोन, नोंसोरबो एसे दिहुनगोन, फाट फाट बिदिनो होलांबाय थागोन। बे हिसाबै आङो कमिटिजोंबो रायलायबाय थादों, खिन्थु सेक्रेटारिया गुरुत्थ' होआखै। सेक्रेटारिया गुरुत्थ' होआखिसै। आरो प्लास माखासे कमिटिनि मेम्बारफ्राबो। दा जेनेबा आफाया प्रेसिडेन्ट हिसाबै आङो माखासे दायथ' लानानै आं थाखाखौ मेनेज खालामदों। सिगाङावबो आं मेनेज खालामदों 3 लाख थाखा। आनिफ्राय नै दाबो आङो आंनि थाखाया जेसेबांखिनि आं हायो 2 लाख थाखा मेनेज खालामगोन होननानै आं 2 लाख थाखा जबान होदोंमोन। आरो बे खोथाखौ आं असिनि सिङावबो बुंदों। असिनो तुरन्त आं मैया मोनासिम बे सोमोन्दो माने बे माबानि थाखायनो थारिखनि थाखायनो आङो असि सारजोंबो रायलायदों। रायलायनानै असि सारा होनदों, बारे बार होनदों, एबाराव नोंसोरो हाथ्राबाबो एटलिस्ट एसेबाबो होनो हानाय नोंसोर बेब'स्था खालाम। बे खोथाखौ लानानैनो आङो मेम्बारफोरजों थानायाव लेंहरदों, लेंहरनानै रायलायदों। दिनै आजि सानथाम सिगांनिफ्रायनो रायलायनानै दा सेक्रेटारिया खिन्थु गुरुत्थ' होआखै। बे सेक्रेटारिया गुरुत्थ' होयैनि थाखायनो बे घटनाया जादों। नोंथांनि न'आव फैनानै जिथु बे बुफाय बुसि खालामफैदों, औ। बेनि गेजेराव बिथांमोनखौ सोरखौबा सिनायो नामा नोंथाङा? सिनायनो माने दा मानसिखौथ' आंथ' नुवाखिसै जाहैबाय, आंथ' गैयामोन। दा न'नि मानसिफ्रा सिनायगोन, खिन्थु एक्जेक्टलि बिसोरो नामखौ मिन्थिया, मानसिखौ नुयोबा सिनायगोन। ओमफ्राय दा जाहैबाय माखासे लिस्टबो दङ। लिस्टआ मारैहाय दा जेनेबा जाय मानसिया फैसा मोननांगौ नङा होमबा, दा बिसोरनो खालामदों। दा बेखौ माखासे खरा खरा मानसिफोर दं, बिसोरनो मावगोन, दस्रायाथ' मावनाय नङा। दा मा आयेन मा राहा लानो? दा जाहैबाय बिसोरो आयेनखौ गावसोर आखायाव लानाय हिसाबै दा बेखौ आं नियाय मोननांगौ, आंनि खथिपुरननि थाखाय। दिनै आंहा उन्दुनो जायगा गैला, फालें दंस' खालामबाय, फालें मोनसेबो गैला, मानसि फैबा जिरायनो सियार गंसे गैला, साहा कापसे होनो आंहा टेबोल गैला, सफा सियार गैला, दा गासैबो आंहा डेमेज। गैयाबाबो दा आङो ओरैनो नर्मेलि हिसाबै 5 लाखनि गोजौआव दं। मानो आंना टेन्ट हाउसनि मालानो 2 लाखमोन, ओमफ्राय सफा सियार दंमोन, टिभि दंमोन, वाइफाइ दंमोन, अल दरजा खोरखि बे थांजोब्बाय, फालें गद्रेज गासैबो डेमेज जोब आरोखि। ओमफ्राय दै थिंखि दंमोन, आंनाथ' बायदिसिना माने दैयाथ' जोंना एखमबा कारेन्ट थायो थाया, दै थिंखियाव दोननानै बिदिनो बेब'हार खालामोमोन। दिनै दै दोननोबो गैला, दै थिंखिखौबो दानखावलांबाय मोननैखौबो। एफआइआर आ आं थानायाव थांदोंमोन दहायो, थांनानै आङो एफआइआर खौथ' सारनो होनानै फैबाय, खिन्थु सारा एक्सेप्ट माने आंनि नुनायाव रिसपन्स होआखै आरोखि सारा। मा बेबस्था लागोन? दा जुदि सारा जुदि जेबो एक्सेप्ट खालामाब्ला अब्ला आं बेखौ सिन्था खालामदों, थारमाने कर्टनि दारै माबा मोनसे खालामनांगोन। मानो जाय मानसिया गुरुथ' माबाथ' नङाना, फुसुथ' नङाना, मानसिसो नङा होमबा। इन्डिभिजुवेलि जेनेबा कमिटियाव साबसे मेम्बार दं, बेसेबां थाखा गोलैयो सासे पार मेम्बार हिसाबै, आं बेखौबो थैनो राजिमोन। दिनै आङो बरनगासिनो दंमोन, खिन्थु सेक्रेटारिया गुरुत्थ' होआखै। आं सिगाङाव दा आंथ' बेखौ एक्जेक्टलि आं बुंनो हाला, आंथ' मेम्बारबो नङा, नङा होमबा, आंथ' बिसिनि कालेक्टरबो नङा। आं जास्ट माने प्रेसिडेन्टनि फिसाला हिसाबै, बिफाखौ बासायनो हिसाबै आङो आंनिफ्राय जा हायो आं बेखौ बेब'स्थाखौ खालामगासिनो दंमोन। सेक्रेटारि बिथांनि न'आवबो थांनानै गाग्लोबदों बिथांमोना। गाग्लोबदों, दा बेखौ आंबो खोनादों। दा माब्रैहाय बेखौथ' आंबो बुंनो हाला, खिन्थु सेक्रेटारिया एसेब्लाबो दायथ' लानानै खामानि जुदि मावोमोनब्ला दिनैनि घटनाया जायामोन। आं बेखौ आखाबादि। बिथाङा दायथ' लायाखै नामा? दायथ' लानायखौनो आं नुवाखै। मानो आं असि सारजों कनफार्म खालामदों, रायलायदों, रायलायनानै असि साराथ' फंसे खोथाखौनो होनबाय थादों, 30 थारिखआव बुहुद माबा जागोन, एसेबाबो नोंसोरो मेनेज खालाम होननानै असि सारा बुंबाय थादों। दिनै असि सार बुंसेयावबो बे खुगा खेवाखै। थेवब्लाबो आं होनदों जे बे 2 लाख थाखाखौ आं मेनेज खालामगोन, नोंसोरबो मेनेज खालामदो होननानै आं असिनि सिगाङाव आं तुरन्त आं बुंदोंमोन। दिनै आंनि न'खौ बिदि डेमेज खालामनानै आंथ' दिनै आं मा राहायै आं दिहुननो हाबावनो, आंथ' दिहुननो हानाय नंला, बेनोसै आरोखि। औ मिडिया बिथांमोनखौ खुलुमनाय थाबाय। नोंगौ, जोंनि फंबायनि न'खराव दिनक ब्रह्म आफादगिरिनि न'आव दिनै 12टा 1टासोआव माखासे बे कपारेटिभनि मानसिफ्रा फैनानै बुफाय फैजोबदों फंबायनि न'खौ। दा न'खराव रावबो गैयामोन। बे समावनो माखासे बे कपारेटिभनि मानसिफ्रा बेनिफिसियारिफ्रा फैनानै जोंनि न'खौ बे फंबायनि न'खौ बुख्रुबफैजोबदों आरोखि। मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामदों? जाहोनाथ' बिसोरो मोनसे कपारेटिभ दंमोन, आबादारि आफाद। बे आफादाव बिसोरो लन हरलायनाय मोनसे केस दं खोमा। बे केसाव माने बिसोरो माखासे लेनदेन थादों, थानांगौ जागोन आरोखि। ओंखायनो बिसोरो बे फैसाफोरखौ मोनलायनो थाखाय बिदि माबा मोनसे खालामफैदों जानो हागौ आरोखि। दा रायजो राजाफ्रा फैनानै सयहांगार खालामफैनाया जाहोना बेनो आरोना? जाहोना बेनो जानो हागौ आरोखि। ओरैनोथ' फैसाखौ हरफिननो होनदोंमोन बिसोर, ज' ज' रायलायबाय थादों, थानाजोंबो एग्रिमेन्ट खालामलायदों। दा बे फंबायनि न'खौल' डाइरेक्ट बिदि बुख्रुबफैनाया बहुद गाज्रि जादों। दा बेबायदि बुफायफैनो नाङामोन। जों आयेननि बेब'स्था बेखौ लानाय जागोन आरोखि। बहा बहानिफ्राय रायजो राजाफोर फैदों? रायजो बे तिनालि एरिया, थाइखाझरा, ओमफ्राय ओरै बुहुर बारनायथिं दं खोमा एसे, आंबो मोजां मिथिया। सोरखौबा सिनायोमोन नामा? आंबो गैयामोन, आंहाथ' रुनिखाथायावसो थायो। दा बे फंबायनि न' बे आरोखि, आंबो सिनायनो रावखौबो। बेसेबांसो बिबांनि लस जादों न'खराव? न'खरावथ' फ्राय बायजोब्बायानो, न' थ' गासिबो देफायजोब्बाय। आरो बे आइ थायोमोन, बे आइनाबो बुफायजाजोब्बाय न'आ। मथा मथि 4-5 लाखनि खहा आरोखि। जिब जुनारबो बुथारलांदों? जिब जुनारबो बुथारदों, हनै अमा दाउ, अमा मानै बे आरोखि। फंबायखौ मा नाम होनो? फंबाय ना माबा प्रमद ब्रह्म पाटगिरि, नाम मोजाङा प्रमद ब्रह्म पाटगिरि। बिथाङा कालेकसन खालामोमोन नामा? बिसोरो कपारेटिभ, बे आबादारि आफादाव माने ज' मोनसे कपारेटिभ दंमोन आरोखि। बे कपारेटिभआव ज' मावलायोमोन आरो बिसोरो। बे हारसिंल' नङा, बिसोर 10-15 जनसो मेम्बार दं आरो बिसोर, बेखिनियानो। दा नियाय नांगौ? दाथ' नियाय नांगोन, बिदिथ' बेआइनि बुफायनो मोना मोनसे न'खरखौ। जुदि थाखा मोननांगौ बिसोरो रायलायोमोन, बेसेबां मोनलायनांगौ मानांगौ गावसोर हिसाब खालामलायोमोन। दाथ' बिदि बुख्रुबफैनो मोना। बिमा बुरै दं थैहां थैहां, बेथ' अयनाय भाबै दा नै दुखु नांनानै दं बे आरोखि। साबेसे फैदों ओरैनो रायजो राजाफ्रा? मथा मथि 15-20थासो माने बेटारि गारि लानानै फैदों आरो बिसोरो, ओमफ्राय हथात बिदि बुख्रुबफैदों। मानसिखौबो एटेक खालामदों नामा? मानसिया न'खराव रावबो गैयामोन, आइयाबो अजानाव थांदोंमोन, ओमफ्राय फंबायाथ' गैखायामोन, बाहेरायाव थांदोंमोन आरोखि। फिसाफ्राबोथ' बाहेरायाव थाजोबो बे आरो बेखिनियानो।